दा आङो मोदोमफुल बिलाइनि ओंख्रि संनो नागिरदों। बे मोदोमफुल बिलाइखौ आं खानोसै। बे मोदोमफुल बिलाइखौ नाजों संगोन। बियो गोखा आरोना, बिनि टेस्टआ गोखा। बेजोंना बेखौ जायोबा ना फिलौआ थैयो होनो, बेनिखायनो बेखौ जानांगौ आरोना। जायफोरा जायाखै बिथांमोना नायलांदो माबायदि सङो। आरो बेखौ खारैसो संनानै जायो, खारैसो संगोन बेखौ थाव साव होआलासिनो ओरैनो नाखौ एवना दोननानै। दा आंनिया जाबाय खानाया, बेखौ आङो फिसा फिसा मिस मिस हाफ्लेनांगौ ना सुना लाबाय आङो। नायलांबाय था नोंथांमोना माबायदि सङो, माबायदि बानायो, माबायदि जायो। आङो बे मुदुफुल बिलाइखौ हाफ्लेनानै लाखाबायमोन, बियो देरद्रायबावोनो आरो हानाया। आं दाहाय बेखौ फिसा फिसा हाफ्लेबावगोन दै, बिनिफ्राय फिसासिन हाफ्लेबा माने मोजां जायोनो, गेब्लेयो दोखो दोखोनो। आं नाखौबो एवफ्रामनानै लाखादों, नायाबो फिसा आरो गिदिरबो दङ। दा आङो बेयाव होगोन फानलु होखाबाय आङो। दा बेखौ फिसा फिसा हाफ्लेखांखाबाय आङो, नै बेखौ आं दा बेवहाय होबाय। बेखौ ओरैनो होनांगौ, थाव साव होआलासेनो डाइरेक्ट होबाय। दा संबाय थासिगोन आरो नायलांबाय थादो लोगो नोंथांमोनहा गासैबो आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला। दा आं संनोसै। दा आं जानबाय बेयाव, आरो आं जेबो होआखै, खालि फानलुल' होदों बे मैगङाव। दा बेयाव आं खारै होगोन आरोना, खारै होबाय आं। खननैसो एरलानानै खारैखौ होनोसै। खारै होनानै आरो गोदौ होबाय थानांगौ एसे गोबावनो, माने बे रुइजासे, मैगङा गेब्लेजासे गोदौ होबाय थानांगौ। गोदौबाय थादों दा मैगङा, गोदौगासिनो, गोदौहोबाय थानांगौ दसे सम। दा आङो संख्रि एसे होनोसै, नांनायखिनिसिम होबाय आङो। दा गेब्लेहांबायानो, एसे एसे रुइहांबाय। खारै होनायखाय कालारा मोजां जाथावथाव जाखाबाय आरोना, गोखा नङै नुखायोना साइजखौ नुनानै। दा आं एसे एसे नाफ्रुबाय, गेब्लेनाय बायदिनो नाफ्रुना लानांगौ एसे एसे, गेब्लेयोना होमबाना। दा आङो दै होनोसै, दै गुदुं होबाय आङो। आङो दा नाखौबो होनानै लाखानोसै। नै नाखौ होबाय आं, आंना नाया बेखिनियानो आरो आंना मैगङाबो बारा बुरजा नङा, जाग्रायाबो खम नालाय बेनिखायनो। दा गोदौबाय, दसे गोबाव गोदौ होबाय थानांगौ। जेसेबां गोबाव गोदौ होबाय थानो हायो एसेबांनो मैगङा गोथाव जायो, माने ओंख्रिया गोथावसिन जायो आरोना। जेसेबां थाब सङो एसेबां थावा, जेसेबां गोबाव सङो एसेबां गोथाव। मानो होनोब्ला जेसेबां गोबाव सङो एसेबांनो रसा गबाय थायोना, गबाय थायो, बेनिखायनो गोबाव संबा गोथाव जायो आरोना। दा गोदौबाय थाबाय आंना, बिराद मोजां जाबाय कालाराबो, खारै होनायखाय। खारै होबा माने कालारा मोजां जाथारो जाथावथावनो, बिराद मोजां गोदौबाय। दा गोदौ होबाय आङो, जाबायानो आंनिया, जानोसै मोननोसै। आं बांद्राय देखायबाय थानो हायासै, दा मोनबायानो आंनिया। आं गोबाव संदो दे, आं देखायजोबाखै, खिन्थु केमेरा खेबनायाव डिस्टार्ब जायोना बेनिखायनो। नै नायदो नोंथांमोनहा माबायदि जादों, बिराद मोजां जादोंना जाथावथावनो टेस्टि।